न' खाथिनि बिफर आदाखौनो आं जेबो बुंनो हायैलाय बा बुंनो बारा रोंबाङा बेखायनो बिफर आदाखौ दा माने बुंथिना होनो थिनबाय आङो। जोंहा दिनै न'आव मादाराबो गैया आरो फादारथ' गैखायानो जोंहा सिगांनिफ्राय जों उन्दैनिफ्रायनो मादारा माइ गायनो थांदों बेनि थाखायनो आं बारा बुंनो हायि थाखाय बिफर आदाखौ दामाने बुंथिनानै होनो होबाय आङो दामाने। नोंसा फंबाया जेनेबा जाब्रबथाय जानाया देहा लोरबां जानाया खै बोसोरसो जाखो? जोंहा फंबाय जानाया जुलाइ 2019आव जुलाइ 2019निफ्राय स्टार्टिं जादों आरो ना। ओमफ्राय इ स्टार्टिं जानायनिफ्राय दिनैसिमहालागै बिदि अबस्थायाव दङ आरो हामनो रोङा ओमफ्राय इसे हामो आरो जाफिनो इसे हामो जाफिनो इदि जाबाय थादों। फाहामथायनि बेलायाव माबायदि सोलिबाय दंमोन? फाहामथायनि बेलायाव जोङो बारा इदि गोजानाव लांनो हायाखै ओरैनो मुसलपुराव लांदों पाठसालायाव लांदोंमोन। बेनिफ्राय नेक्स्टआव नै थांनाय मा मास मोनबा GMC आव लाना थांदोंमोन जों ओमफ्राय 10 दिन थानानै फैदों इयाव। ओमफ्राय ओजोंहाय इयावसो बेमारा मोजाङै हमजादो। बेमारखौ मा होनो ANA ना मा होनो एन्टि निउक्लियार एनिबडि ना मा होनो सारआ बुंनाय बायदि डाक्टर सारआ बुंदो आरो ना। बिथांनि फाहामनायाव बेसेसो रां खरसा थांगोन बायदि? दा इनि बेमार हिसाबैथ' बुहुद बुरजा थांनांगौ दामाने सारआ बुंनाय बायदिबाथाय। बिटिआर सरकारनिफ्राय मा लुबैदों? बिटिआर सरकारा जोंनो अनसुंथाइ हायोबा हरोबाथाय मोजां आरो दामाने बेमार नायनायनि थाखाय फंबायनि थाखाय हायोबाथाय। बिटिआर सरकार बा बिटिआरनि CM प्रमद बर'आबो कक्लाबार समस्तिनिफ्रायनो देरहालांबाय आरो लोगोसेनो दाखालि बावैसो केबिनेट मन्थ्रि जानाय UG ब्रह्म साराबो दा बे समस्तिनिफ्रायनो देरहादों। बिथां सानैनिफ्राय माबायदि हेफाजाब लुबैयो? आंनि फंबायखौ हाजासे फाहामनायनि थाखाय थारमाने हेफाजाब होयोबा मोजां मोनगौमोन आरो आं थारमाने जेन आगोलनि देहाया जेरै दंमोन एरै फैफिननायखौ लुबैयो आंबो आरो थारमाने जेन जाहाथे जोंनि फंबायखौ थारमाने हेफाजाब होनानै मोजाङै मेडिकेलाव नायहोनो सुबिदा होयोबा मोजां मोनगौमोन आरो जों गैजायै गथिखे थारमाने आंहाबोथ' रावबो गैया थारमाने फादारथ' गैखायानो उन्दैनिफ्रायनो जोङो मादारल'सो दंमोन आंल'सो मादार आरो आंल'सो न'खरखौ सालायो थारमाने बिनि बादै जोंहा रावबो जोंनो थारमाने अनसुंथाइ होग्रा रावबो गैखाया आरो थारमाने उन्दैनिफ्रायनो। बेमार जानायनि सिगां मा मावोमोन? बिदिनो बोसोरसे न'आव थानानै बोसोरसे ना बोसोरनै थानानै ओजोंहा थांदोंमोन आरो बाहेराव। फार्स्टआवनो बबाव कर्नाटकआव ना मा थांदोंमोन थारमाने ओमफ्राय नेक्स्टआव गवायाव सिकिउरिटि मावहैदोंमोन मेडिसिन कम्पानियाव। बेनि उनावनो जाब्रबथाया औ जादों? गवानिफ्राय थानायनिफ्राय जाबोदों थारमाने नैदि आसिनिफ्राय सानाय जानानै थारमाने गासिबावबो सानि दै दांबाथाय गुसु गोसोम जाजोबो थारमाने भाइरास बायदि जानानै जानायानो थारमाने दिनैसिमहालागै हामनायासै थारमाने डाक्टराबो मोजाङै हमनो हायासै फिसा डाक्टरा ओमफ्राय जों आरो गेदेर बिदि मेडिकेलाव सोनो हायासै ना नांगौ बायदि फैसानि थाखाय गेदेर मेडिकेलाव सोखानो हायासै बिनि थाखाय बिदि दिनैसिम गोलैना थानो गोनां जाबाय थारमाने। आङो गामिनि मोनसे PCDCनि सासे मेम्बार एबा सोद्रोमा हिसाबै आं दिनै बेखौनो बुंनो नागिरो दिनै जा गामिनिनो बिपुल फंबाया देहानि जोबोद उसुबिदायाव गोग्लैना दं। बिथाङा बेमार जानाया दिनैसिम 2 बोसोर 3 बोसोर जालांबाय। गोबां थाखा फैसानि प्रब्लेमाव दं। बेनि थाखाय बिथांखौ दिनै जों मोजां डाक्टरनियाव एबा गुबुन गोजान मेडिकेलफोराव खोन्थानो हायाखै आरो बे फंबायखौ बेमार नायनायाव दिनै गोबां थाखा फैसा खरस जाबाय। न'नि जि हा दंमोन 1 बिगा 2 बिगा बेखौबो फाननानै नायबाय नाथाय दिनैसिम फंबाय बिपुला बेमारनिफ्राय रैखा मोनाखै। बेनिखायनो आं दिनै बिथांनि न'नि जानानै एबा गामिनि हिसाबै मोजांनि थाखाय जोंनि प्रमद बर' सार दैदेननाय बिटिआर सरकारा जाहाथे फंबाय बिपुल बसुमतारीनि देहानि थाखाय एबा मेडिकेलाव लांनो थाखाय मोजां ट्रिटमेन्टनि थाखाय जाहाथे एसे अनसुंथाइ होयो बेखौ नोजोर होनानै दिनै जोङो गामिनि गोबां रायजो राजाफोरा जमा जानानै दिनै टाइम 8 निउसखौ लेंहरनाय जादों आरो जों बेखौनो मिजिंथियोदि फैबाय थानाय समाव जाहाथे जोंनि बिटिआर सरकारा प्रमद बर' सारनि सरकारा जाहाथे बिथांनि देहाखौ नायफिनो मोजां डाक्टरनाव लांनानै ट्रिटमेन्ट खालामना बिथांखौ मोजां देहायाव फैहोनो हायो बेखौनो मिजिंथिनानै जोङो दिनै गासैबो मानसिफोरानो जमा जानानै बिटिआर सरकार
अथवा प्रमद बर' सारनि सरकारखौ जों गुरैयै गंग्लायै खावलायहरनाय जायोदि थाबैनो बिथांखौ बे साननैसोनि गेजेराव जाहाथे मोजां लामासिं लाबोनो हागोन नामा बेखौनो मिजिं थिहरनाय जाबाय।